बोरैबा नुथारदोंलै सान्दुङा सुमफ्राम लोगोफोरनो सुमफ्राम सोर जानो लुबैदों कमेन्ट्सआव खिथावद' थामसो लोगोफोर थामसो सुमफ्राम गायो सुमफ्राम थाम पानी बंद करो जल्दी अरे जगह तो नहीं है सोर फैखो सुमफ्राम बरिया गोदै जानो सोर जानो लुबैदों नायसनलायदोंबा खौ जादो खौ जादो मानो दलाङा हाबाय रानिया बै दलाङा हाबाय थांजासै जाना होयो टावारा गरमथार बबे हाखो मा होनोमोनलाय खोलानि हाबाय साहानि हायाखै थांजासै गारि थांजासै सोर नाया नोंसोरलाय Polina, Radbidung, Tarapusa, Taradrot, Iwan, Ang. Daso mau nih kamera mau. Abi. Kulumbai logoफोर. Kulumbai logoफोर. Ma? थांजायो खाराब थांजायो माबा आयं दिलारा फैदों आखाय थुनो फैदों आयं दिलारा फैदों नोंथ' मार जायाखिसै हाब आङो आखाय थुनाया बे माबा खालामगौला खुलुमबाय लोगोफोर मालाय लाइभआव फैनायावहाय लाइभआव फैदो लोगोफोर कमेन्ट हरदो कमेन्ट आदि हा सोरबाफोर नायसनबायदोंब्ला कमेन्ट हरदो खननै होखायो रा लाइभ माने नोंलाय फेसबुक पेज दंखायो माथो आं कमेन्ट आं लाइक होआ नैबेनाबो फेसबुक पेज दङ लोगोफोर नैबेना फेसबुक पेज नायसनदोंब्ला सोरबाफोर फल' खालामदो जसमि बरगयारि बेना फेसबुक पेजनि नामा जसमि बरगयारि मोसानो गोरों मोसानो दिन्थिनांगौ आंनो जोंनो गाबोन मोसायोना मोसानोला दख'ना नांगौ नामा मोसानाया खि आंबो थांजायो गैलाया जों जाजोबो हस्टेल थाहैनि बहनलाय माथो एसे थाब फैयाखै माथो लाया नोंसोरलाय Pasta 34 थांनो माबा गरमनो दखानावबो आलाजायो लोगोफोर आं लादो फै ब्र हेल' ब्र नुबाय हनै जोंना
Hello bro, Hel joining. Hello joining. Ayo beda खननै होखादों. हरबाय जोंना मोजाङैनो दङ नै बेनाबो फेसबुक पेज दङ अननानै बेनि फेसबुक पेजखौ नायनानै फल' खालामहै जसमि बरगयारि बेना फेसबुकनि नामा खिथाना लाहरदो दे एसे खुलुमबाय लोगोफोर आंनि फेसबुक पेजनि नामा जसमि बरगयारि ओमफ्राय मा खालामनांगौ एसे सापर्ट खालामनांगौ दा सापर्ट खालामना होदो लोगोफोरनो होदो सापर्ट खालामदो होनदो ये टिक मत आ गया पर इधर तुमको मारूं मैं मच्छर पुष्पा ने मेमें दे हरबावदो कमेन्ट्स सोरबाफोर नायसनबायदोंब्ला कमेन्ट्स हरबावदो कमेन्ट्स हेलौ ब्रो दाबो सासेल' कमेन्ट्स हरदों दे बिदिजों माबोरै जानांगौ जाखो मोनाथारनोसैलायलै गैलालाय YouTube खालामनो इउटुबावसो होदों आङो माइथो होनाय आंलाय माथो नोंनि फेसबुक पेजावहाय होनांगौमोनथ' नोंनाबो आं होआ मालाबाबो आं लाइभ होनांगौमोन नोंनाबो आं लाइभ होआ नै जोंना एसे माइफोरखौ खिथाहरनोसैलै जोंना गायखांजोब्बाय माइया नै रामा चिपक चिपके माइफ्रा गायजोब्बाय जोंना गय गायथेदों जोङो माइखौ नुवा गय गायथेदों एसे जुम खालामना दिन्थियोमोन दालाय जुम खालामा मालाबाबो जुम नै मैथो नायनो गोथां गोसोम बे आयंमोननिसो दा बेलाय जोंनिलाय बै जोंनि बै फिसा फिसा ओरै खनानिया ओरैलाबो नै बैयो जोंनि हनै नुबाय दा लोगोफोर माइखौहाय हना मामिखौ देखायदों माइयानो गोसोमबानो जाबाय जों लागोआव cepak cepak kayak pare turia putih kaki खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन खिथाना लाहरदों नै बुंहरदो नोंनि फेसबुक पेजनि नामा अननानै सापर्ट खालाम होनना बुंहर दे बुंना लाहरदो दे नैबेनि फेसबुक पेजखौबो अननानै सापर्ट खालामना हो आंनि फलोवार्सफोर बेनाबो फेसबुक पेज दङ गरमानो थांसाय गिसिब्लायसै गिसिब्लाय थां गरम मोनबाय गिसिब्लाबो गरमथार दे सोरबाफोर नायसनबायदोंब्ला कमेन्ट्स हरबावदो दाबो सासेल' हरथारदोंलै
सासेल' हरनानै दं दाबो कमेन्टसा। लागाव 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 माथो मोनाखिसै जाखो? नागिरहैथां। Thay hả? Ăn này. Ăn này. Khá vậy. Mình ăn cái.